दायो नै माने रेस्टुरेन्ट बनायदों आरो थाग्रा रुम आरो बै गथ'फोरनि गेलेग्रा बायदि बायदि बनायजोब्बाय नै दावजेंआव आगोलाव दावजेंआव जेबो गैयामोन दंफांबो गैया रेस्टुरेन्टबो गैया ओरैनो हाग्रा सिख्लाफोरनि लाइन मारिनाय सेंग्रा सिख्लाफोरनि लाइन मारिनाय थायोमोन आगोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि लाइन मारिनाय थायोमोन हाग्राखौनो साफा खालामा देग्लाय जोंहा आदाया दावजेंखौ मोजां खालामसिगोन दंफां गायसिगोन न' बनायदों लायनो माने सरकारजों एग्रिमेन्ट लाबाय कर्टआव पारमिसन लाबाय माने दावजेंखौ आं सलायसिगोन होननानै एग्रिमेन्ट लाबाय आरो जेनेबा बरिया जासिगोन बेयो जाबाय बेयाव मा बनायगोन रेस्टुरेन्ट बेयाव रेस्टुरेन्ट आरो ओंखाम जानाय हटेल दाबा अनेक बायदि बायदि थागोन चिकेन पक'रा आरो गासिबो बायदि बायदि थागोन आरो चिकेन पक'रा आरो सा ओंखाम नोंनि गोसो मा जागोन बेबायदि मोनगोन आरो बै जाबाय गथ'फोर गेलेग्रा आइ गथ'फोर गेलेग्रा बरिया जागोन माथो बै गथ'फोर गेलेग्रा ओइ जाबाय गथ'फोर गेलेग्रा आरो थाग्रा रुमफ्रा जागोन बरिया हाग्राखौ फुरा माने हाग्राखौ फुरा साफा खालामजोबसिगोन फैगोन बोथोराव जागोन आरो जेनेबा फैगोन बोथोराव हाग्राफोरखौ फुरा साफा खालामजोबसिगोन दायो आङो दावजेंखौ नायनो फैदों आरो न'आ जादोंना जायाखै होननानै नायनो फैदों आरो माथो अखासो फैसिगोन बोथोराबो माबायदि जालायखो दसे बेयाव हाबना जिरायनोसै मिस्ट्रिफोरानो सोमखोराबो दं माथो साराबो दं माथो साराबो दंबावो नै बेहा थाथा लानानै अन्थाइयाव जिरायगासिनो दं नै नोंथाङा मा जाखो माथो टाइमाबो गैखाला बिदि खारबोबाय गारिया ओरैबायदि दाबसे जायगायाव जोङो फैदों आरोखि ओमफ्राय ओरैबायदि फैदों लामायाथ' जि साफाखा ओमफ्राय फैनानै ओमफ्राय गारियानो दानो बेरना होबाय आरो ओमफ्राय आङो गारिखौ माने बेलेग गारिखौ बेसेबां गोबाव जागोन आं नेनो बालायलांबाय एसेबां गोबाव जागोन मालिकानो फैला आं बेसेबां 15 बोसोरनि उनाव दिनैसो फैदोंमोन माने जात्रायावनो माने हाग्रायाव ओरैबायदि गाज्रि जाना होबाय आरोना गारिया माथो नेबाय थानो बाबायना आङो उपाय गैया तारातारि लिंहरदो मालिका फैगासिनो थांगो दादा फैलाय बियो जानो इथु नाखि इथु नाखि नङा बियो बेनो बेनो दखानानो बेयाव अनेक बुस्थु माल मोनगोन मबाइल आरो बेयाव मबाइल बेयावबो दङ नै बिराद बरिया दङ नै मबाइलानो बरिया दङ पाइपआव फानबावोनो ओरैबायदि मोजां दुकान बिथांनियाव बानायफैनो ओरैबायदि दुकानाबो मोजां स्कुटि फाहामनो हायो आरो पालसार फाहामनो हायो आरो कि बाइक बनाबो पारे फुरा बनाबो पारे सब गासिखौबो बानायनो हायो फुरा गासिखौबो बानायनो हायो स्कुटि पालसार बायदि नों मा बाइक दङ आरो कारखौ बनाबो पारे ना जाय कारखौ पारे ना जाय कारखौ बानायनो हाया मात्र स्कुटि आरो बाइक बेखौ बानायनो हायो मबाइला कस्ट्रल ओरैबायदि मोजां दायो आंनो दोनथ'बाय दे आं नै सासे लोगोआ स्कुटि माबा बानायबाय थादों माथो खालामबावनो टायार गोदान होबाय आरो बेनि बियारिं होगोन होनना बुंदों मालिकनि नामखौ नामाबो जासिगोन दे दायो जेबो नङा नामथ' ना मोनबाय दायो जोङो बेयाव पक'रा जाबायनो पक'रा बेयावनो जोंफोर दायो हरसिङा फैदोंनो एरा नोंसो ओसिनिया आंजोंनिया बाप बारे मा नांगौलाय बाप नगाव
Ada amar lokal onna ifale. Kur. Allah kaji bra. Apa? Ate. Boria ate. Boria. Nungtanga. Jahagan, lenghogan. नै जा माने आङो मिथा खानाय बिनि बिबाजै आरो आं बाजैखौनो जायो आरो माने बेनिफ्राय आंनो सरबत लोंहोगोन हरसाय 100% अके राइट थेंक इउ सो माच माबाफोर टाइल होदो हायोबा माने जा माने एल'नोसै हायो थाङा ब्रादारा जोंनो माने आङो जितु हकि माने फ्राय मानसिया मिथिया माने लोगो बिफाव खानाय बेनि थान्दा लोंगोन बिराद बरियालै बेना किमान लुसे 50,000 आरो बै होन्डा जाबा 30,000 आरो 50,000 80,000 जागोन बेयाव आं खाथियाव जोंनो बेखौ मा जायो होननानै नंगौ ना दे मा बुंनो सानगोन गुथि सेर माबानि कचेर दखाननि मा बुंनो सानगोन जा बियो आङो लोगो माने बिदा बुं नालाय आङो माने बेखौ जायाखैसै आङो बेखौनो बुंनो सानो सेर बिदि लोंहोदों बाजै होनना बुंगोन आरो आं माने आङो जोङो बिदा फंबाय बेफोरबायदि थायो नालाय माने आङो फिसिगि खानायनि बिबाजै आं बेखौ बाजै लिङो आरो नंगौ हाबि गामिनि नंगौ आं बै सासेखौ बेनि हौवाखौसो सिनायदों आं बेखौ सिनाया बेनि हौवाखौ जों आमजि सकायाव नुबाय थायो 4 नाम्बार आमजि सकायाव आं नुबाय थायो दायो नै गाज्रिफोरावनो दंखायोना आरो सोंगोन बेयो मा खारहोनायल'सो बेहा खारहोनायल'सो